बेबायदि मोनसे थांखिजों बेसेबां देरहायो दा सरकार दानाय दायिया फैगोन जे बिटिसिनि रायजो राजाया बेसेबां बेखौ माने समर्थन खालामगोन भट होगोन गतिके जुदि रायजो राजाया माबा खालामोब्ला अब्लाथ' डेफिनेटलि बेबायदि समाबो फैगोन अदेबानि गिबि मन्थ्रि आरो पार्टिनिफ्राय आफादगिरिया बुंबाय थादों जोंनि थांखिया बेजों खोथा गैया जोंनि थांखिया बे जायगायाव जौगाखांनायनि खामानि मावनाय आरो जौगाखांनायनि खामानि मावनांगौब्ला जोंहाबो बेवहाय बिजाथि थानांगोन आरो बेवहाय थान्दै थानांगोन माने रिप्रेजेन्टेटिभफोर अब्लासो सरकारनि नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव भारत सरकारनि स्किमफ्रानो जा बा मानाव गेदेर माने हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव आसाम गभर्नमेन्टनि माखासे स्किमफ्रानो जा बे स्किमफोरखौ जाहाथे बिटिसि सरकारनि गेजेरजों बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरनो मोजाङै मोजां मावफुंनानै होनो हायो सरकार दानो हायाबाबो सरकारनि नोजोराव होबाय थानो हागोन जे दिनैहाय अरुणोदयखौ मोजाङै खालामाखै दिनैहाय माने महिला उद्यमिता आसनिखौ मोजाङै खालामाखै दिनै रेशन कार्डफोरखौ माने मोजाङै दाबो मोनजोबनाय जायाखै बबावबा नोङो माने किसान जितु PM किसान जितु 6000 कोटी साफ्रोम आबादारिनो होनाय जादों बेखौबो बयथ' बबेबा डिपार्टमेन्टआ मावनो हायाखै बेफोर बाथ्राफोरखौ माने बड'लेण्डनि आयेन आफादाव बेखौ दैखांबाय थानो हागोन आरो सरकारखौबो बुंबाय थानो हागोन आरो बेबायदि रायजोफोरनि जितु इस्यु मोननांगौ दं बे खामानिफोरखौ मावफुंनो हागोन आरो बड'लेण्ड सरकाराबो जेफोर बिखान्थि लागोन बे बिखान्थिखौ जाहाथे रावबो फांफुं खालामनो हाया अफिसारानो जा थिखादारानो जा बेखौ बिजेपिनि थान्दैफ्रा माने जेब्लायबो सरकारनो अजद होबाय थानो हागोन आरो होमब्लाना रायजोफोरनि खामानिया जाबाय थागोन बेनो थांखि बाखि बिटिसिनि रायजो माखौ लुबैयो सोरखौ लुबैयो बिसोरनि भटजोंसो जागोन समस्थियावथ' मोनथाम फ्राय आबुं गोलैयो बेयावथ' सामफ्रामबो बेनोसै खामानियानो जिहेतु बिसायख'थि फैगौ गतिके आं सानो बेवहाय साखाफारा गुबुन गुबुन हान्जाफोरखौबो पार्टिफोरखौबो साखाफारा जानाय आं नुदों जोंखौ फोरमायहरनाय बायदिबा 2 आगस्टनिफ्राय बिथाङा बिटिसिनि मोनसे समस्थियाव दावबायफैगोन आरो गासैबो समस्थियावनो बिथाङा दावबायनायनि बाथ्रा बुंहरदों अदेबानि थारिखआ बबे समस्थियाव माब्ला जायो फिक्स बे सानसे साननैयाव केलेन्डारखौ हरगोन अब्ला मोनथिनाय जागोन मुख्यमन्त्रिया बा गिबि मन्थ्रिया मोननै थांखि मोनसेया जाबाय बिथांनि गोबां माने स्किमफोरबो दं बेफोरखौबो बिथाङा खामफालांदों मानो होननानै बुङोब्ला इलेक्सनाव जेब्लानोखि माने कड अफ कन्डाक्ट जायो अब्ला जेबो खामानि मावनो हानाय नङा ओंखायनो बिनि सिगां जोंबो जोंनि बे पानेरि समस्ति आंबो बेवहाय आंनि समस्ति खिनियाव बा बेहेरगाव समस्ति बेवहाय जोंहा गोबां स्किम दं स्टेडियाम आंहा 2 दं दा खाग्राबारि इनडोर स्टेडियाम आरो बेहेरगाव स्टेडियाम बिनि अनगायैबो गभर्नमेन्ट कलेज दं बेहेरगावआवनो आरो बिनि अनगायैबो 167 रांनि जोङो मोनसे दै लोंग्रा भुटाननिफ्राय लाबोनानै खालामदों बेबो जोब्बाय बेखौबो बेखेवनांगौ दं बिनि अनगाबो चिफ मिनिस्टारा गोबांथार बेवहाय माखासे खामानि होनाया खायफा जाफुंबाय बेखौ बेखेवनांगौ आरो खायफाखौ माने मावजेननांगौ बे हाबाफारिखौबो चिफ मिनिस्टारफ्रा एखेलगेनो खामानिखौ मावलांदों